नियानि देबता सनिदेबा बोरै जोनोम जादोंमोन जायनि मुंखौ खोनाब्लानो जोंनि गोसोआव गिखांनाय मोनो जायनि एसे दृष्टि गोग्लैब्लानो जोंनि जिउआ सिलिंखार महर लायो जायनि मुङानो जादों सनि नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मिन्थिखायो जानांगौ जेरै जोंनि रियेल लाइफआव मायबा मोनसे दाय खालामलाङोब्ला जोबथेसालियाव थांनो गोनां जायो अब्ला दायनिगिरिखौ आयेननि राहाजों बिजिरसालिया बिजिरना न्याय होयो थिग बेबादिनो धोरोम शास्त्रआवबो सनिदेबखौ न्याय बिजिरग्रा देबता होननानै बुंनाय जादों जाय जेरै कर्म मावगोन सनिदेबा बेखौनो बेबादि साजा होनाय जागोन बेखायनो नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बे सनिदेबनि सोमोन्दै मिथिमोनो बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो सरासनस्रायै शास्त्रआव सनिदेबनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मोनथिनो हायो नाथाय आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनाय बायदियै सुंद'यैब्लाबो फोरमायथिलांनो नाजागोन नोंथांमोना बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा सोरगोनि अख्राङाव इसोर सान राजाया जिरायनानै दंमोन गावनि जोंखांनाय सोरांजों बेयो गासै देबता आरो मुनुसमयाखौबो सोरां होनाय जायोमोन बेनि हाबाया बिश्वकर्मानि फिसाजो देवी संज्ञाजों जादोंमोन संज्ञाया रैरुब महरनि आरो फिसाय सिबिसुलि आइजोमोन नाथाय बेयो सानराजानि जोंब्लावनायखौ सहायनो हायाखैमोन जायनि थाखाय देवी संज्ञाया सिं जोबोर दुखु खस्थ सहायनो गोनां जादोंमोन बेबादिनो सानसेखालि सानराजाया देवी संज्ञाखौ सिन्ता आरो अशान्ति महराव नुनानै सोंनो लायो नाथाय फिसायनि बेबायदि सोंनायाव देवी संज्ञाया गावदि बिनि जोंब्लावनाय सोरांनि बागै सहायनो हाया बे बाथ्राखौ जेबो फोरमायनानै लानाय जाया बेबादिनो देवी संज्ञाया गाव हारसिंनो गोसोजों गोसो उसुखुथुयै बिनि राहा नागिरनो थाखाय सानखांदोंमोन जेराव बियो तपस्या खालामना इसोर शिबखौ गोजोन होनानै फिसायनि जोंब्लावनायखौ सहायनो हानायनि बोर बिनो होनना सानखांनायसै देवी संज्ञाया राहाखौथ' नागिरना मोनबायमोन नाथाय गुबुन फारसेथिं बाथ्राया बेसोमोनदि बियो गावनि साथाम फिसा आरो फिसायखौ बोरै गारलांनो आरो बोरैहाय तपस्या खालामहैनो बेखायनो संज्ञाया गुबुन मोनसे राहा नागिरबावनायसै जे जाहाथे बिनि बे बाथ्राखौ बिनि फिसाय आरो साथाम गथ'फोरा मोनथिमोना बेखायनो देवी संज्ञाया हरखाबै गावनि सोलेरनि सायाखौ नुसननायसै आरो बेयो बे सायाखौनो गावनि गासै महर खालामना सानराजानि दरबाराव गावनि फिसाय आरो फिसा साथामखौ जोथोन लानो थाखाय गालांनायसै आरो बेनि मुंखौ साया मुं दोननायसै आरो बेनो देवी संज्ञाया गावनि गासै दायित्वखौ गथायनानै थांनायसै बेबादिनो देवी सायायाबो सानराजा आरो साथाम गथ'फोरखौ सिगां देवी संज्ञाया जेरै जोथोन लादोंमोन बेबादिनो जोथोनै लाखिनायसै सानराजायाबो जेबो मोनदांमोननाय जायाखैमोन जे बेयो देवी संज्ञा नङा बेयो सायासो होनना बेबायदिनो बियो सिगां गावनि बिसिखौ जेरै बेबहार खालामोमोन बेखौबो बेबायदिनो अननाय गोरोबनाय बेबादि बेबहार खालामनायसै नाथाय सानराजानि जेसेबां खामब्लावनाय आरो जोंब्लावनायखौब्लाबो देवी सायाया सहायनो हानाय जायोमोन बेबायदिनो सानराजाया खुसि मोनखांदोंमोन जे आंनि बिसिया आं खाथियाव थाब्लाबो जेबो अशान्ति आखु खालामा बियो आंनि जोंब्लावनायखौबो लोरबां जाला होनना देवी सायाया इसोर शिबनि गिदिर भक्तमोन बेखायनो बियो सानराजानि दरबारावबो इसोर शिबखौ फुजिनो नागाराखैमोन फारसेथिं देवी संज्ञाया गिबियाव गावनि बिफा बिश्वकर्मानि न'सिम थांनो लादोंमोन नाथाय बिफा बिश्वकर्माया फिसाजोनि बेबायदि हरखाबै जेबो खौरां गैयालासै न'आव फैफिननाय नुनायलाय फिसाजोखौ सोंनायसै नों मानो बेबादि जेबो खौरां आरो जेबो खोथा बाथ्रा गैयालासै न'सिम फैखो नों मा जादों अब्ला देवी संज्ञाया बिफा बिश्वकर्मानो गासै बाथ्राखौ खिन्थानायसै जे बियो फिसायनि न'खौ गारना फैथ'बाय हौवा आरो साथाम गथ'खौ जोथोन लानो थाखाय आं आंनि सायाखौ सोरजिना गारबोनाय जादों आरो आं गोबाव सम तप खालामना आंनि फिसायनि जोंब्लावनाय खामब्लावनायखौ सहायनो हानायनि बोर बिनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोनाय जादों होनना नाथाय देवी संज्ञानि बेबादि रावखौ खोनाना बिफा बिश्वकर्माया जोबोर रागा जोंखांनायसै आरो फिसाजो संज्ञाखौ गोरा गारांजों बुंबावनायसै हे संज्ञा धोरोम लामायाव बेबायदि सिरियै फिसायनि न'खौ नागारबोनाया जोबोर गिदिर दाय बेबादि खालामनाया मोजां जायाखै नों गोख्रै न'आव थांफिनदो
बेबायदि बुंना फिसाजोखौ थिनहरनो लानायसै। नाथाय देबि संज्ञाया बिफानि बेबायदि बुंसेयावबो थिरांथा लानायसै जे बियो गोब्राबथि तपस्या खालामना गावनि फिसायनि खामलावनायखौ सहायनो हानाय सक्ति लाथारगोन होनना। बेखायनो देबि संज्ञाया बिफानि रायसियावबो गंसे हाग्रा गेजेर फारसे थांनो लानायसै आरो बेयाव बियो रावबो मिन्थियाजासे बोर मोनजासिम तपस्या खालामनो थाखाय सानखांनायसै। बेबादिनो बियो जाया लोङा जोबोर खस्थ' मासे गरायनि महर सोलायना तपस्या खालामनो हमनायसै। फारसेथिं देबि सायाया सान राजानि अननायजों गोरबोआव थानायसै। अब्ला देबि सायाया बे गथ'नि थाखाय गोब्राबै तप खालामना इसोर शिबखौ गोजोन होनो नाजानायसै। अब्ला देबि सायायाबो बे गावनि गोरबोआव थानाय गथ'नि थाखाय गोब्राबै तपस्या खालामना इसोर शिबनिफ्राय बोर मोननो हास्थायनायसै। बेबायदिनो देबि सायाया सोरगो लोकाव थानानैनो सानफ्रोमबो तपस्या खालामनो हमनायसै। जेब्ला बयनिख्रुइ गिबिसिन सान ओंखारजेनदोंमोन अब्ला बेनि दुंखांनाय आरो जोंब्लावनायखौ देबि सायाया सहायनो गोनां जादोंमोन। अब्लाबो बियो सैज्य खालामना इसोर शिबखौ तपस्या खालामनो नागाराखैमोन। बेबादिनो गोबाव समहालागै सायाया गथ' गथाय फिसायखौ सामलायनायजों लोगोसे गावनि तपस्या खालामनायखौबो नागाराखैमोन। थिग बे समावनो देबि सायानि गोरबोनि गथ'नाव बिफा सानराजानि दुंब्लावनाय आरो बिमानि दै लोङा ओंखाम जायालासै तप खालामनायनि थाखाय गोरबोनि गथ'आ लासै लासै खोमसि बायदि गोसोम महर लादोंमोन। सानना लानो हायोमोन जे बिमानि तपस्यानि गोहो आरो बिफानि दुंथाइजों बे गथ'आ जोबोर गोसोम जालांबायमोन। नाथाय देबि सायाया बेनि सोमोन्दै जेबो मोनथि मोनाखैमोन। बेयो सातनायाव लीन दंमोन आरो गथ'नि रैखाथिनि थाखाय इसोर शिबनाव बोर बिगासिनो दंमोन। बेबायदिनो देबि सायाया गोबाव समनि उनाव बे हौवासाखौ जोनोम होनायसै। बे गथ'आ गुबुननिख्रुइ आलादामोन आरो गासै मोदोम सोलेरा गोसोम हांगार बादिमोन आरो मोखाङाव सोमोनांथाव जोंखांनायमोन। सुर्यदेबआ जेब्ला बेनि सोमोन्दै मिथि मोनदोंमोन, फिसा हौवा जोनोम जाबाय होनना खोनानायलाय खुसि जानानै गावनि फिसाखौ नायनो थांदोंमोन। जेब्ला बियो थांना फिसानि मोखांखौ नुहैदोंमोन अब्ला गोसोम महर जानायनि थाखाय देबि सायानियाव सोंथि सोंखांदोंमोन आरो बियो गावनि फिसा जानो हाया होनना बिसिखौ सन्देह खालामनो हमदोंमोन। अब्ला फिसाय सानराजानि मेगन गोजा जाना रागा जोंखांनायखौ नुना देबि सायाया बुंनायसै, हे स्वामी, बे गथ'नि महरा आंनि गोरोन्थिनि थाखायनो जादों। मानो होनोबा आं गोरबोआव थानाय समाव फुंबिलिनि जोंखांनाय सोरां आरो गोब्राबथियै जाया लोङा तपस्या खालामनायनि प्रभाबा गोग्लैदों। नाथाय रागाजों खाना जानाय सानराजाया देबि सायानि बुंनाय रावाव जेबो गलियाखैमोन। बेबादिनो सानराजाया बिसि सायाखौ गाज्रि सोंखारिना रायनो हमनायसै। अब्ला देबि सायाया गोरबोजों दुखु मोनखांना गाबनो हमनायसै। सानराजाया गावनि अहंकार गोसोजों गावनि मेहेलनि दासिफोरखौ बिथोन होनायसै जे बिनि गोसोम फिसा आरो बे हिन्जावखौ महलनिफ्राय होखारहर होनना। अब्ला सायाया रुखु रुखु गाबनो हमनायसै। बिमानि गोरबोआव बामजानानै थानाय उन्दै गथ'आ बिमानि बेबादि असान्ति जानानै गाबनायखौ मोनदां हाना जोबोर जर जरै गाबखांनो हमनायसै। नाथाय गथ'नि बेबायदि गाबनायखौ नुना सानराजाया बांसिन रागा जोंफिनबावनायसै। अब्ला बे गथ'आ गाबनायखौ दोनथ'ना गावनि मेगनखौ बेखेवना बिफानि फारसे नायनायसै आरो लोगो लोगो बेनि उनावनो गासै संसारा खोमसि महर लानायसै। बे गथ'आ सादारन गथ' नङामोन। गावनि तपस्वी बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननो हानाय सक्तिशाली गथ'मोन। बेबादिनो बे गथ'नि दृष्टिजों सानराजानि दिव्य गरायनि रथआ थाबथानानै थानायसै आरो गासै संसारा हाहाकार जानायसै। सोरगोनि राजा इन्द्र आरो गासै देबताफोरा हरखाबै मा जाखो होनना गोमोहाबनो हमनायसै। अब्लासो सानराजाया खोमसियाव गोग्लैना थानांनायनि थाखाय गावनि गोरोन्थिखौ मोनदां हानायसै जे बियो जोबोर गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय होनना आरो मोनदां मोननायसै जे बे गथ'आ साधारन नङा, सासे सक्तिशाली गथ'सो होनना। अब्ला सानराजाया दुखुआव गोग्लैना इसोर शिबखौ गाबज्रिहरनायसै। सानराजानि लेंहरनायखौ खोनाना भगवान शिबआ बिसोरनि सिगाङाव नुजाथिनायसै। अब्ला खर'आव अखाफोर आरो आखायाव त्रिशुल लानाय इसोर देबखौ नुना सानराजा आरो देबि साया आरो मेहेलनि गासैबो आखाइ खबजबना खुलुमनायसै। अब्ला बे उन्दै हौवासायाबो सान्थियै थानायसै।
दान्दिसे समनि उनाव इसोर महादेवा मेगन मेसेबना ध्यानजों मोनदां मोननायसै जे गासै जाथायनि गुदिया मा आरो मोनदां मोननायनि उनाव बेयो सानराजाखौ बुंनायसै हे सानराजा नों नंखाय बाथ्राखौ लानानै नोंनि असे फिसा आरो बिसिनि गोसोआव हाजासे दुखु होबाय नों नोंनि बिसिनि आखलखौ सन्देह खालामना इनाय खालामनाय जादों अब्ला सानराजाया लाजिनानै खर' गंग्लायना थानायसै इसोर शिबा बुंबावनायसै जे बे फिसाया नोंनिनो देबि सायाया नोंनि गोख्रों सोरां आरो गोब्राब तपस्या खालामनायनि थाखाय बे गथ'नि देहानि गाबा बेबायदि महर लादों अब्लासो सानराजाया गावनि सोरांखौ महादेबनाव बिफिनना लानायसै आरो गावनि बिसि साया आरो उन्दै गथ'नाव गावखौ दायनिगिरि होनना निमाहा बिनो हमो अब्ला इसोर शिबा सानराजानि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनायखौ नुना बिनो सोरांखौ होफिनो सानराजानि सोराङा अब्लासो फैफिननायसै आरो सृष्टियाबो जोंखांफिननायसै बेनि उनाव सानराजानि दिव्य गरायनि रथाबो अख्रां लामायाव गिदिंफिननायसै इसोर शिबा आरो गथ'खौ बुंबावनायसै जे हे फिसा नों उन्दै समनिफ्रायनो नोंनि बिमानि तपस्याजों इनायखौ न्याय होनो हादों थिग बेबादिनो नोंजों आं जेब्लायबो थागोन आरो नों गासै सृष्टिखौ न्याय होग्रा न्यायनि देबता महरै मोनथि मोनजागोन जाय सुबुंफोरा जेरै कर्म मावगोन बे कर्मनि हिसाबै नों मनुष्यमायाखौ साजा होगोन सानराजानि बंस'नि जानायलाय नोंनि जायगाया न'ग्रहनि मण्डलाव जागोन गुबुन ग्रहफोरनिख्रुइ नों बयनिख्रुइ देरसिन मोनफ्रोम दाननि सप्तायाव नों खनसे फैगोन जायखौ सनिबार मुंजों मोनथि मोननाय जागोन नोंनि फुजाजों जिउ जिबिनि खस्थ'आ जोबस्रांगोन अब्ला बे गथ'नि सोलेराव दिव्य शक्तिया बेंखनजोबनायसै लोगोफोर बेबादिनो शनिदेबा देबि सायानि गोरबोनिफ्राय जोनोम लानाय जादोंमोन जायखौ जों गासै सुबुं माहारिया गिखांनाय मोनो जानो हागौ बे सल'नि गेजेरजों नोंथांमोनाबो न्यायनि देबता शनिदेबनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनो हाबाय बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम गोसो गोथारै नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।